बिराद गोसो गोजोननाय थाबाय जों बिराद खस्थ' आबाद मावनो आबादनि थाखाय बिराद खस्थ' खालामना जानांगौ जोङो साफ्रा जावनो जायगा गैया दंफां जालि होनो बेबो गैया दा सारा बेखौ मावफुंनो होनायनि थाखाय आं बिराद गोसो गोजोननाय थाबाय आरो बेसेबांसो गहरसो आबादारिफ्रा बे माबाजों दैजों बाहाय दङ 18 जन 18 गहर दं आरो बे बान्दोआव खय बिगासो हा दं ओरैनो बाहाय 82 हाब दङ बिगा औ केस माइ गायजोबो बाहाय सारनिफ्राय जों बिराद मावना होनायनि थाखाय जों बिराद साबायखर थाबाय बिराद गोसो गोजोननाय थाबाय आरो सारनिसिम आगोलाव माबायदि गायोमोन माइ बिराद खस्थ' एकदम जोबथा खस्थ' बान्दो एखमबा माला बायो आरो खोदोलाय साफ्राजों रोगादो एकदम खस्थ' बानाय रोगानांगौ मानसिया उफाय गैयामोन एबारनिफ्राय खस्थ' जानाय नंला माने मावना होबाय खामानिखौ जों बिराद गोजोन थाबाय आरो बेनि थाखायनो 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन